हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल आर्मी लाभार्स फट' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोजों फिन खनसे बरायहरनाय जाबाय दे लोगोफोर। हेलौ लोगोफोर, नै खारखांबाय कामान्ड'निमोन दिनै लोगोफोर। 4 किल'मिटार 800 मिटार दे लोगोफोर। 14 बार खारबाय बे फोथारखौ। 350 दं फोथारा जोंना बे। ओमफ्राय ओरैनो जों एसे खम लायो आरो खना खनाखौ गारबोनाय जायो नालाय, ओंखायनो ओरैनो राउन्ड फिगाराव 14 बार खारबाय लोगोफोर। 18 मिनिटनि बारा लादों। ओइ फंबायजों खारफादां आरो बै सासेयाथ' खारनो हायाखिसै, माबा दुरबल जादोंनो। अके लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर। जय बर' हारिनि जय हिन्द।
Always na. Ad. Oh.
बार' बारबावबाय नै 10 बारखौनो टाइमा डाइरेक्ट भिडिअ खारनायजों खाना एसे आगे ना खारनायजोंनो एखे बरिया जाबाय खारनाया बेयो खेननैल'सैसो खेननैल'सै एक्सिलेन्ट सल' मिनिटजों सिक्स नांना बारायबाव बिसोरखौ नै लास्ट एबार खेनसे थांनानै लास्ट एबारसो 13 बार जायाखै नोंसिना मा थांबाय 12 बार कमप्लिट जाबाय 15 बार खारोबा खेननै दं 15 बार खारोबा 15 बार खारनांगौ आथिं स्पिडा बेना खरा जायो बिसोरखौ दानबो नै सिमाव क्रस दानथारबो गिगासिमाव लास्ट दंबावो 15 बार खारनांगौ थानोसैसो बे थाबायसो लास्ट खारबोनांगौ ने 15 बार खनसे दंबावो फाग्ला हाला इयो खनसे
सोर 17 सुइदबारखौ 17-20 दां सुइदबाराव 17 सारिल'लै 17 सारि 18 बारबा माबा थांगोन 18 मिनिट थांबायमोन 15 बारबा 18 मिनिट माबा जाहैबायमोन 28 सेकेन्ड 20 सेकेन्ड दाबो माबा नुयो दल' लानो रोङाबा नुवाखै दाबो होनबा लोगोफोर ओमफ्राय माखासे खोथा दे आं नोंथांमोननो खोन्थालांगोन खारनायनि सिगां फार्स्टआवनो जाहैबाय खिनाय आरो हासुनायखौ क्लियार खालामनानै लाग्रोनांगौ दे लोगोफोर ओमफ्राय खारनायनि सिगां वार्म आप स्ट्रेचिं खालामग्रोदो ओमफ्राय वार्म आप खालामदो ओमफ्राय खारदो ओमफ्राय आरो खारखांनानैबो दा खारनायावबो बिराद खेल लानांगौ दं दे लोगोफोर नोंनि पजिसन आखाइ सिबनाय स्टेप आथिं आगान सुरनाय ओमफ्राय नोंनि नायनाय बे गासिबो दे लोगोफोर बेवहाय भुल खालामनाङा ओरै नायगंनानै खारनो नाङा नायखोनानैबो खारनो नाङा एसे गंनानै खारनांगौ दे ओमफ्राय नोजोरा एसे सिगाङाव 20-30 मिटारसो सिगाङाव दे सिदा ओमफ्राय आखाइखौ सिबनांगौ आरो बांद्राय ओरैबो सिबनो नाङा आखाइ सिबनांगौ आंनि खारनायखौ नाय नोंथांमोनहा आं माबायदि आगान सुरो माबायदि पजिसन लायो बेबायदिनो खारदो लोगोफोर आरो प्रेक्टिस खालामनाय समाव एसे मेंनायखौ सैज' खालामनानै थानांगौ दे कन्ट्रल खालामनांगौ मेंनायाथ' मेंखायो आंबो मेङो बयबो मेङो बेनि थाखायनो थादावनाङा दे प्रेक्टिसाव थायोबा आरो थाबाय थानो गोसो जायो सर' जायो दे लोगोफोर ओंखायनो थानो नाङा दे प्रेक्टिसाव हायाबाबो खारसोमथारनांगौ लासै लासै थानाय हुदाया बिराद गाज्रि लोगोफोर बे थादावबाय आरो थाबाय थानो गोसो जायो एसे मेंबानो आरो नोङो फाइनाल दिन खालि खारैबाबो बे दसे मेंनायखौनो सैज' खालामनो हायैनि सहायनानै थानो हायैनि थाफ्लांनो नागिरो दे लोगोफोर थादावनाङा बिराद हुदा गाज्रि बे थानाया खारसोमथारनांगौ बावहैयो नों मानि थाखाय थांदों फाइनाल दिनाव खारनो थांबाबो बावहैयो दे बे दसेनि थाखायनो एखेबारे नोंहा खस्थ' खालामनाय प्रेक्टिस खालामनाया बरबाद जागोन दे आरो बोसोरसे नेनांगोनलाय आरो बेबायदि चान्स मोनो ना मोना बिराद खेल लानांगौ लोगोफोर गल्डेन चान्स एबारनो आसाम कामान्ड' आसाम पुलिस कामान्ड'आवथ' बिराद मोजां रिटेन गैया मा गैया ओरैनो फिजिकेलल' लोगोफोर बेबायदि चान्सखौ हगारनाङा दे जायहा फरायनायाव एसे खमजुरि आंबायदि जाय खमजुरि बे कामान्ड'आव नाजादे लोगोफोर मोजां खारबाय थाखा खारनाय ओमफ्राय सिनाप लं जाम्प ओमफ्राय नैबे भाइभा टेस्ट ओमफ्राय साइक'मेट्रिक्स बेफ्राव आरो लोगोफोर बेबायदि चान्सखौ हगारनाङा दे आरो खारखांनानै ओरैनो थानो नाङा नोंथांमोनहा खारनायजों लोगोसेनो लं जाम्प बारनांगौ सिनआप होबाय थानांगौ पुसआप मारिनांगौ लोगोसे डाइटबो लाफानांगौ दे लोगोफोर खारखांनानै जानांगौ डाइट गाइखेर लोंनांगौ फिथाइ सामथाइ जानांगौ मोजां मोजां बुस्थु जानांगौ दे लोगोफोर आरो फैसाखौ जानला मोनला ओरैनो बाहायनो नाङा जानाय लोंनायाव जौ लोंनो नाङा नोंथांमोनहा बेदर बांद्राय जानो नाङा बेरायनो नाङा दे हाथाय बाजारनि एवखाम सावखाम बुस्थु जानो नाङा मोजां मोजां बुस्थु जानांगौ दे लोगोफोर उदै राहोनाय खालामनांगौ लोगोफोर उदैखौ गोरा खालामनानै लाग्रोनांगौ दे उदै रायागौ मानि नों खारनो हानाय नङा आरो खारफुनायाव उदै सायोबा उदै खंख्ला सायोबा थानो नाङा दे लोगोफोर आखाइखौ ओरै हमथुमनानै बा अन्थाइ फिसा लानानै ओरै बबे साइडथिं सादों बिथिं ओरै हमथुमनानै खारनांगौ दे लोगोफोर आरो नैबायदि अहेब सादोंबा अहेबाव ओरै एसे प्रेस खालामनानै लानांगौ आरो ओरै एसे नारनानै लानांगौ ओमफ्राय स्पिडखौ एसे खमायनांगौ आरो ओमफ्राय थानो नाङा दे लोगोफोर आरो थायोबाबो आखाइखौ ओरै ओरै खालामनांगौ ओमफ्राय ओरै एसे बिदिनो बबेथिं सादों बिथिंजाय ओरै एसे खालामदो ओरै खालामनांगौ दे लोगोफोर ओरै एसे खालामदो ओमफ्राय नैबेयाव सादोंबा ओरै खारनाय सिगां ओरै खालामखानांगौ दे थानो नाङा अन्थाइ फिसा लानानै ओरै हमथुमनांगौ ओमफ्राय
जेराव बबेहाय सादों बेयाव ओरै एसे आरो अन्थाइ गैयाबा आखाइखौनो नैबे आसिमाखौ ओरै लानानै ओरै सिथमना खारनांगौ दे ओमफ्राय ओरै बबेयाव सादोंबा ओरै लासै खारनांगौ ओमफ्राय स्पिडा ओमफ्राय उनावहाय खारफिनदो लोगोफोर दे हानो नाङा लोगोफोर बिराद गाज्रि हानाय हुदाखौ खालामनानै लानो नाङा दे अके लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जय बर' हारिनि जय हिन्द